बयनिसिमबो गोजोननाय जासिहरनाय थाबाय जेथुनाखि भुटान हाजोनिफ्राय बोहैबोनाय खानामाक्रा दै बेखौहाय थांनाय 2022 आव खालामाथि हाजोनि आफाङावहाय जोबोर गिदिर प्रटेक्शन होजानाय जादोंमोन। ओमफ्राय थांनाय 2023 आवहाय बे दैया ओरैबायदि गिदिर बायफ्लंनानै थांदों जेथुनाखि खुंख्राजरा दंग एबा दैसुमजरा दंग होननायजों ओमफ्राय बेबायदिनो गोबांथार गामि ओनसोलावहाय संहार खालामहैजोबदों आरोना। ओमफ्राय दा थिग बेखौनो दायो 2024 दायो प्रटेक्शन होफिनगासिनो दङ। दा बे प्रटेक्शन होफिननायावहाय जिथुनाखि बिजनी डिस्ट्रिक्टनि UPPL नि आफादगिरि सार फनेन बर' दंफैयो। दा बिनिफ्राय आङो एसे मिथिना लागोन बे खामानिखौ माबायदि मावलांनाय जागोन। ओमफ्राय दा नायलांनो हागोन बे खामानिफोरखौहाय माबायदि मावनाय जादों। आङो नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजोंहाय हानायखिनिखौ एसेल' खालामनानै देखायगोन, नायलांनो हागोन। भुटान हाजोनिफ्राय फैनाय खानामाक्रा दै जायखौ जोङो खालामाथि होननानैबो बुङो। बे खानामाक्रा दैया गावनि जि लामा बेजों थाङालाबानो गुबुन मोनसे लामाजों गावनानै फैनानै जोंनि खुंख्राजरा, राङिजरा, सबायझार, मालिपारा, मंगलियान बै जायगाफोराव लोमसावहैनानै दैबाना खालामो। आरो बियो गोबां बोसोरनिफ्राय दैज्लां बोथोर फैयोब्ला भुटान हाजोनिफ्राय दै हगार हरोब्ला बे ओनसोलफोराव बाना खालामबाय थादों। आरो बेनिखायनो दा सोलिबाय थानाय बा प्रमद बर'नि दैदेनबाय थानाय UPPL सरकारा थांनाय बोसोराव नङा बै बोसोर खेबसेयाव खेफैदोंमोन, बल्डार जाबदोंमोन। बियो थांनाय बोसोराव आरो फिन भुटाननिफ्राय दै फैनानै बायफ्लंनानै थांनाय बोसोरावबो खुंख्राजरा, राङिजरा, सबायझार, मालिपारा, मंगलियान बे ओनसोलथिं बाना खालामहैफिनदों। दा बेनिखायनो एबाराव जाहाथे बाना जानो हाया, भुटाननिफ्राय दै हगारनायनि आगोलनो बा दै बानाया जानायनि आगोलनो बे सबायझार, खुंख्राजरा, राङिजराजों थांग्रा बा थांनाय दै लामा जालांनायखौ फैनाय जादों अख्रिं लानानै। दा जों बे जायगायावनो दंफैयो। दिनैनिफ्राय जागायजेनबाय खामानिया। दा सानबैसे लायो जों बेखौ बुंनो हाया। जायखिजाया बे सबायझारथिं थांग्रा, खुंख्राजरा, राङिजरा थांनाय दैनि लामाखौ दा हेगासिनो दङ। जोंनि UPPL सरकारनि जोंनि चिफ प्रमद बर'नि बिथोन बायदि आरो जोंनि वाटार रिसर्स डिपार्टमेन्टनि EM उकिल मुसाहारिनि थिननाय बायदि बे हाबाफारिया दा सोलिगासिनो दङ। खुंख्राजरा, राङिजरा, सबायझार, मालिपारा बै ओनसोलनि रायजो राजाफ्रा बोसोर बोसोर जिहेथु भुटाननिफ्राय फैनाय दैजों दैबाना जानानै खथि जायो, हाहाकार जायो। बेनिफ्राय रैखा मोननो थाखाय जोंखौ खावलायबाय थादों आरो रायजो राजाफोरनि खावलायनायखौ मान होनानै सनमान होनानै आरो रायजो राजाफ्रा जाहाथे दैबानानि खैफोदनिफ्राय बारग'नो हायो बिनि थाखाय जों जेबो स्किम बा प्रजेक्ट लाथ'वाखैब्लाबो बा लाथ'वालासिनो इमारजेन्सि जिहेतु दा दैज्लां बोथोर जाबाय, बेनिखायनो जोङो अख्रिं बा JCB भारा लाना फैनानै रायजो राजाफोरनि इन्टारेस्ट बा रायजो राजाफोरनि गाहामनि थाखाय जों बे दै थेथेनाय खामानिखौ मावगासिनो दङ। दा बेवहाय गोजोननाय फैदों जोंहा थारमाने बे माखाया दैया ओरैहाय सबायझार ओमफ्राय ओरै जोंनि प्राइमारिया आन्दाराव बेसेबां गामि दं बहुद खथि खालायो। मंगलियान, मालिपारा बिसोरबो प्राइमारि बिसोरनिबो खथि खालायो, जिबो खथि खालायो ओरैहाय। दा बेखायनो बे प्रटेक्सनाव थेनो थाखाय जोंनि सबायझार प्राइमारिया माने निजे प्रमद बर' सारनो बहुद नारा नाथा सिगाङावबो सेस्था खालामनानै बेखौ देखायदोंमोन। आरो एबारबो बे फट'जों खेबनानै थिखांहरनाय जादों। सासे इलाकायाव सारनि थ्रुयै दा जेनेबा बे खोथाफ्राव आङो खबर लाबाय थादोंमोन। बे खामानिखौ मावगोन ना मावा रायजोफोरनि सिगां बुंबाय थायो। बहुद दुखु गोनां बाथ्रा। न' बां गोजावनानै बासन बर्थन थाङो, मोसौ मोसा बिराद खथि जायो खेथि बाथि। दा बेखौ मावाबा भबिष्यतनि थाखाय जोंहा जोंनि गय खेथिफ्रा मा जागोन, खेथि बाथिया जोंबो मोना जागोन। बेखायनो बेखौ मावजानो लुबैदोंमोन। आंनि सिगाङाव बार बुंबाय थायोमोन। दा बेखौ मावनो आखायाव लाबाय, आं गोजोननाय मोनबाय। ओमफ्राय दा नायदो नै लोगोफोर थांनाय 2022 आवहाय होनाय बल्डार प्रटेक्शना नैबेनोमोन, नायनानै लादो नै बे गासैबो बेनोमोन आरोना थांनाय 2022 आवहाय जिथुनाखि होनाय प्रटेक्शन बियो। ओमफ्राय बेजोंनो ओरैबायदि गिदिर बायफ्लंलांफिनबाय आरोना नै नायनानै लादो नै ओरैबायदि गिदिरखा। ओमफ्राय ओरैहाय थांनाय जायाखिसै आरोना, नङाब्ला मेन लामाया नैबेजोंसोमोन, ओरैहाय नागारनानै दा गामि ओनसोलजोंसो थांबाय आरोना ओरैहाय नै। दा हाजोनिफ्राय फैनाय दै ओरैबायदि कारेन्ट जाखायो। ओमफ्राय बेजों लोगोसे हाजोआव एसे अखा हाब्लानो रायलायजाया आरोना, दै देरनाया सागोर बायदिल' जायो। बे दैयानो
ओरैहाय थांदों नै जिथुनाखि दैसुमजरा दंग होननायजों हुंग्राजरा दंग होननायजों ओमफ्राय बे दैया ओरैसो थांनांगौमोन आरो नै सिदा दा बेजोंनो दानखे हरनायनि खाबुखौ लाफिनगासिनो दङ नै ओरैहाय दा बेजोंनो दानखेनानैहाय नै बेजोंहाय प्रटेक्सन होफिनगोन आरो ना दा नायलांबाय थानो हागोन आङो जिथुनाखि फार्स्टनिफ्राय लानानैहाय आङो जिथुनाखि खामानिया लास्टसिमाव माबायदि जाहैयो बेखौबो आं नोंथांमोनहा भिडिअनि गेजेरजों लानानै फैगोन दा मावनायखौ आङो दिन्थिदों दा बेनो आरोना नै बेयावहाय मानसियानो दोबैयो दहाय सासे मानसि बारनानै नायखांबाय दा बेबायदि आरो नै हाजोआव एसे अखा हाबायथाय ओरैबायदि देरोना बे दैया ओरैबायदि हुलुस थुलुस देरो आरोना सागोर बायदिल' जायो ओमफ्राय दा नै बेयावहाय गंनै खख्लें मावगासिनो दङ दा बे दैखौहाय ओरै फैनायनिफ्राय ओरै जावखेनानै हरनो सानदों आरोना ओरैजों जावखेनानै हरसिगोन बे दैखौहाय दा ओरैहाय जावखेग्रोदों नै ओमफ्राय बेखौहाय ओरै दानगार हरगोन आरोना दा नै बेजों दानगार हरनो नागिरदों ओमफ्राय नै बेजोंहाय आरोना बा बे दैया ओरै बोहैलांदों दै ओरैबायदि गिदिर थांखायो गोबांथार गामि ओनसोलफ्राव बे दैयानो संहार खालामहैजोबो आरोना दा नै केम्प थाफैजेनबाय आरोना दिनै फार्स्ट टाइम खामानि मावजेनबाय बेसेबां लायो समजों लोगोसे मिथिलांसिगोन आरोना सानबेसेजों साक्सेसफुल जायो खामानिया